दिनैसो आङो गोदान मोनसे भिडिअजों गासिनिबो सेराव फैदों आरोना माने आं भिडिअ लाबोया जोबोर गोबाव जाबायमोन ओमफ्राय जों दुब्लियाव फैदों आरोना बेनिफ्राय गम नेनो होननानै फैदोंमोन आरो माने नेनानै ओंखाम जानो गोनां टाइमावसो जानो थांदोंमोन ओमफ्राय जै ओंखाम जाहैदो माने गमखौ सेस साफा जाना थांजोबदों आरो मोसौआ ओमफ्राय नोंथांमोननो आङो मोजाङै देखायगोन आरो गम जानायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै गाइस नै मान साफा जादोंमोन आरोना आं देखायगोन साफा जानायखौ नै मोसौआ माने दसेनो मानसि गैयावनो इदि जास'जोब्बाय आरो नै बेयो न'आवनो फिसिनाय सैमा जोंहानि ओमफ्राय बेसो मारहोसोबाय आरो मोसौखौ नायनो हागोन आरोना गाइसमोना नै गमखौ माबोरै जादों आं खोन्थानोसै मोसौआ खाथियावनो दङ होसोनो हायाखै आरोना खानो नागिरदों जोङो नै गाइसमोन इदि जादोंमोन गमा बिदि मार साफा जाखादोंमोन आरो सेस जास'जोब्बाय गैला नै गाइसमोना नायना लानो हागोन आरो जा साफा जादोंमोन गमानि गोसोम फिथाइ लाजोब्बायमोन नैखिनिया दंजोबो आरो इखिनिया फिथाइ दंजोबो गोसोम मद' जाबायमोन आरोना गाइसमोन नै मान साफा जादोंमोन ओंखाम जानो थांनाय ल'आवनो माने मोसौआ इदि जाजोबना दोनदों आरो मार साफा जादोंमोन गमफोरा नुनानै बिखायानो गावस्रानाय रखम मोनलायदों आरोना मोसौआ जाजोब्बाय माने अबस्था गैयि जाखादो मोजाङै देखायगोन आरोना आङो जानायखौ फिथाइ गोनांफोराथ' मालाय जा साफा जादों नै इदि जाजोबदो इदि फिथाइ गोजामोन आरो गोनां गोजामोन नै सेस खिनिया जास'जोबथारदो जास'जोबदो बेखौ देखायगोन आरोना नोंथांमोननो नायबानो जाबाय आरोना नै बेखिनिया लांद्रुं जास'जोबथारदो नै इदि जाजोबदो आरो आं जानायखौ माने नोंसोरनो लाइननो देखायलांनो नागिरदों आरोना नै बेखौ जास'जोबथारदों आरो नै बेखिनियाबो फिसायानो गोजामोन मार दुखु मोनदों आरोना आङो माने फैखादोंमोन नेनो आङो फैदो थांलाय फैलाय बिदिनो नेदो जा बिहावाबो फैनानै नेदो नाथाय जिता ओंखाम जानो थाङोना ओंखाम जाखांनानै आङो फैनो नागिरदोंमोन थाबनो फैनो हायासै मानसि फैनाय बिदिनो खाफा नङा खाफा मानसि फैबाय थायो ओमफ्राय आङो आथुरैनो ओंखाम जाखांनानै खांसि खुरै जाबनानैल'सो फैथारदों आरोना ओमफ्राय मोसौआ सेस साफा नै गैया आरो फिथाइ होननायानो गैया बेखिनियाव नै गैला आरो सेस ओमफ्राय नोंथांमोना फिथाइ गोनांखौ नायना लाबानो जाबाय बोरै साफा जादों आरो नै नायना ला आरो जा साफा जादोंमोन इसोर बिदि गम फिथाइ थायखानायफोरखौ जाबा सोर दुखु नाङा देनाय गाइसमोन जा खायमा जादोंमोन मा दुखु मोनबाय आरोना गाइसमोन आङो इमान नेफैसे नेनानै ओंखाम जानाय टाइमाव लांद्रुं साफा खालामजोब्बाय आरो उपाय गैया आरोना मा खालामनो मानसिफोरानो मालाय खायाबा हेगार होनानै हेगारखायोबा मा खालामनो गाइसमोन दुखु नाङा आरोना निजे खेथिखौ माने जाबाथाय खेथि खालामनायखौ मोसौ बोरमाया जाबा बोरै मोनो बिसोरबो मिथिगौ थेवबो माने हेगारनानै होयो आरोना माथो खालामबावनो दा सोरहानि मोसौ बेखौबो मिथिया खाना दोननोबो बावनो नोंथांमोननि सेराव आं दिनै बे भिडिअखौनो लानानै फैबाय आरोना गोबावसैमोन आं भिडिअ लाबोया नाथाय उपाय गैया दिनै दुब्लियाव फैनायावनो आङो बेखिनिखौनो भिडिअ खालामनाय जाबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आंनि गासिबो फ्रेन्डआव थानाया नोंथांमोना बोरै दङ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय दिनैनि भिडिअ बेखिनिनो गोजोन्थों बाय